नबदिहिरा हायना हाथाइसालियाव 50 बोसोरनि सनाथि मायथाइ फालिथाय फोरबोखौ खुंफुंनो लाहार फाहार जाबाय। 13 फेब्रुवारिनिफ्राय जागायनानै 19 फेब्रुवारिसिम 7 साननि हाबाफारिजों खुंफुंगोन नबदिहिरा हायना हाथाइसालियाव 50 बोसोरनि सनाथि मायथाइ फालिथाय फोरबोखौ। बाक्सा जिल्लानि सिमला थानानि सिङाव थानाय नबदिहिरा हायना हाथाइसालियाव 50 बोसोरनि सनाथि मायथाइ फालिथाय फोरबोखौ खुंफुंगोन। 7 साननि हाबाफारिनि सानफ्रोमबोनि हारिमु मोनाबिलियाव हांख्रायनानै लाबोजानाय मेथाइ रोजाबगिरि मोसागिरिफोरनि मोसानायखौ नुनो मोनगोन। नबदिहिरा रैसुमै आइजो कमिटिनिफ्राय सिबस्रांनाय हाबाफारि लादों। बेवहाय गासै 100निबो बारा आइजोफोरा बाहागो लादों। बेजों लोगोसेनो कक्लाबारि बियाबनि एमसिएलए मन्टु बरुवा सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय खुंफुंगोन जायगाखौ नायगिदिंफैदों। खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथां एमसिएलए मन्टु बरुवा मा बाथ्रा फोरमायखो आबुङै मिथिना लानि फै। थारैनो नैबे नबदिहिरायाव गणेश फुजा फोरबो फालिथाया देग्लाय 50 बोसोर थामहिनबा सनाथि मायथाइ फोरबो। बे सनाथि मायथाइ फोरबोनिनो जानो गोनां जि गणेश फोरबो, बे फोरबोआव आं इनि सिगाङावबो फैबाय आरो दिनैबो फैनानै मोनसे नायफैदो आरो बिथांमोननि जि रायदाव आफाद, बे रायदाव आफादफोरजों अरायसमबो रायलायबाय थानाय जायो। बे लेखायै दिनै आं सानो जोंनि समस्तिनि सिङाव नैबे नबदिहिराया गोबाव बोसोरनिफ्रायनो बे फालिथायखौ फालिबोनाया देग्लाय 50 बोसोर फालिबोनाया जोंनि थाखाय मोनसे गोजोनथाव बाथ्रा होननानै आं सानो। मानो होनोबाथाय जोंनि ओनसोलाव बा जोंनि हारिनि साफ्रोमबो सुबुङा गुबुन गुबुन धोरोमारिबाबो गुबुन गुबुन फोरबोफोरखौ फालिबाय थानायफोरखौ जमायै धोरोमफोरखौ बा फोरबोफोरखौ फालिबाय थानायफोरखौ जों मिथियो। बे लेखायैनो नबदिहिरायावबो गुबुन गुबुन धोरोमारिनि सुबुं बा गुबुन गुबुन रावारिनि सुबुं थायोबाबो नैबे गणेश फुजा फोरबोखौ 16था सुपा लानानै नैबे फोरबोखौ फालिनाय जायो। आसा खालामो फैबाय थानाय समाव जि गणेश फोरबो जि फालिनाय, बे फालिनायजों लोगोसे जोंनि समाजखौ नैबे ओनसोलखौ सुखु गोजोन लाखिनायजों लोगोसे जोंनि ओनसोलनि जौगानायनि जिखिनि मावफारिफोर, धोरोमारि बिथिंनि जिखिनि सांग्रांथियारि जि खालामनाय मावफारिफोर, बे मावफारिफोरा नैबे सनाथि मायथाइ फालिनायनि गेजेरजों मोजाङै मोजां जालांगोन होननानै आं आसा खालामो। आरो रायदाव आफादजों आं अरायसमबो गले गले सावरायबाय थानाय जादों जे नैबे फोरबोआव खुनु जौ जुवा निसा बुस्थु जाय बेसादफोरा समाजनि मोनसे गाज्रि थासारिजों सोमोन्दो थानाय, बेबायदि थासारिफोरखौ जों मालाबाबो सृष्टि खालामनाय नङा होननानै जों रायलायखानाय जादों। आरो इल्टिमेटलि पुलिस जिखिनि पारमिसन, बे पारमिसनखौबो खालामखानाय जाबाय। आं आसा खालामो जोंनि रायदाव आफादखौ बे ओनसोलनि रायजो राजाफोरा आरो जोंनि समस्तिनि रायजो राजाफोरा जिहेतु बेयाव फालिनाय हाबाफारियाव बाहागो लाफैगोन, बयबो मोजाङै गावनो गाव डिसिप्लिन जानानै जुदि बाहागो लाफैयोबाथाय निस्सय नैबे फोरबोआव जेबो उसुबिदा जानाय नङा आरो बियो बयनिबो मददजों, बयनिबो हेफाजाबजों मोजाङै मोजां बारग'लांगोन होननानै जों साननो हायो आरो। बे ओनसोलाव गणेश फुजा होनायनि गुबै जाहोन नोंथाङा एसे मिथिगोन नामा? ओरैनोथ' एसेबां मिथियाबाबो सरासनस्रायै नैबे नबदिहिराया भारत हादोरनिनो जोबथा गामि आरो बिटिआरनिबो जोबथा गामि आरो बे नबदिहिरानि गामिनिफ्रायनो जोंनि मानास हाग्रा आरो मानास हाग्रा बारनायनि उनावनो भुटान रायजो। बियो जारिमिनारि माखासे बाथ्रा दङबाबो थाखागोन निस्सय, अब्लाबो नाथाय आं जिखिनि बुजियो, जिखिनि मिथियो, जि समाव नैबे ओनसोलाव रायजो जाफैनाय जोंनि बर' सुबुंफोरा जिहेतु खैदां खैफोदजों सोलिबोबाय थादों आरो बै समाव हाग्रानि जुनारफोरजों बिथांमोना अरायसमबो मोगा मोगि जाबोबाय थानायखौ दासिमबो जों मिथियो आरो सिगांनिफ्रायबो जाबोबाय थादों। दा बे लेखायै निस्सय जानो हागौ जे नैबे ओनसोलनि बर' सुबुंफोरा बे जिब जुनारफोरजों जाहाथे रैखा मोननो हायो बा जिब जुनारफ्रा जाहाथे जोंनि सुबुं माहारिफोरखौ जेबो खहा खालामा, जोंनि आबादानो जा, जोंनि जानाय लोंनायानो जा, जोंनि गाननाय जोमनायानो जा, बा जोंनि नैबे ओनसोलनि बारि बागानफोरनि जिखिनि बेसादफोरानो जा, बे बेसादफोरखौ जाहाथे हाग्रानि जिब जुनारफ्रा जेबो खहा खालामा, बेखौ दहाय होनानै गणेश फुजाखौ होयो होननानै आं मिथिगौ। आरो लोगोसे बे ओनसोलनि मोन 16था सुपाया जिहेतु गुबुन गुबुन रावारिनि सुबुंफ्रा रायजो जानानै दं, बे 16था सुपानि गुबुन गुबुन रावारि सुबुंफोरखौ खौसेनि गेजेरजों नैबे ओनसोलनि जौगाहोनायनि जिखिनि मावफारिफोर, बे मावफारिफोरखौ नैबे गणेश फुजा फोरबो फालिथायनि गेजेरजोंनो जिहेतु खाबथानानै लाखिदों। बे लेखायैनो मोन 16था सुपानि जौगानायनि जिखिनि साननाय हनाय, जिखिनि आसार खान्थिफोर, बे आसार खान्थिफोरखौबो नैबे फुजा कमिटिनि गेजेरजोंनो खालामनानै लायो होननानै आं मिथिगौ आरो बेनो निस्सय गणेश फुजा फालिनायनि गुबै जाहोन जानो हागौ आरो नैबे ओनसोलनि। गिबियावनो बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लि आरो गोबां रादाब बुथुमगिरि नोंथांमोननिसिम
गिबियावनो गाहाम हामलायनाय जासिहरग्रोबाय। जोङो दिनैयो जे जोंनि नबदिहिरा श्री श्री गणेश फुजा बे फोरबो फालियै दिनै जोङो 50थि बोसोराव आगान सुरबाय। बे 50थि बोसोरनि जि सनाथि मायथाइ जों फालिथाय जों खुंफुंनो थाखाय साखाफारा जादों। बे जोंनि थाखाय जोबोद माने जोङो खस्थ'नि गेजेरजों मोगा मोगि जानो गोनां जादों। दा जोङो नै दिनै फैयै नै दिनैयो जि हाबाफारि लादोंमोन जोंनि नबदिहिरा रैसुमै महिला समिति बिथांमोनखौ लानानै जों दिनै साफाय खामानि खालामखांबाय अलरेडि। दा जोङो नैबे जोंहा गोदानै जि नबदिहिरा श्री श्री गणेश मन्दिर नैबेखौ लुफुंनो थांगासिनो दं। नै दिनै जोङो दा मोनाबिलियाव बिनि लुफुंनाय हाबाफारि बेखौ जों कमप्लिट खालामगोन। बिनिनो गाबोनो एबा गल्डेन जुबलि खुंफुंनायनि सिगां जोङो 11 तारिख एबा गाबोननि फुंबिलि समाव बै गोदान मन्दिरखौ लागोन। बेजों लोगोसे देग्लायो जोङो जोंनि नैबे श्री श्री गणेश मन्दिराव गोदानै मुसुखा सोगोन। दा बिनिनो हाबाफारि हिसाबै जोंहा गाबोन गोदान मन्दिर लानायजों लोगोसे जोंनि नैबे गणेश जि मुर्ति बेहाय जोङो जिउ सोनाय नैबे हाबाफारि दं, जायखौ प्राण प्रतिष्ठा होननानै बुङो। दा बिनि हाबाफारियाव जोङो बेखेवगिरि हिसाबै जोङो जोंनि नै 63 नं सापागुरि समस्तिनि मानागुदेत MLA एबा आथिखालाव आसामनि केबिनेट मन्त्रि उरखाव ब्रह्म सारखौ जोङो लिंदों। बिथाङा खोथा होबाय गाबोननि फुंबिलि समाव बिथाङा जोंनि नैबे नबदिहिरानि जि गोदानै लुफुंजानाय गणेश मन्दिर नैबे मन्दिरखौ बिथाङा गावनि आखाइजोंनो जोंनो बेखेवनानै होलांगोन। मा हाबा? गाबोननि दिनाव जोंनि हाबाफारि हिसाबै गोदान मन्दिर लानाय लोगोसे जोङो बामोन सासे हांख्रायदों। फुंबिलि समावनो जोङो मुसुखा सोनानै मुसुखायाव जिउ होनाय एबा जिउ सोनाय। बेजों लोगोसेनो जोङो मन्दिर बेखेवनायनि सिगां जों फुंबिलियाव जोंनि ओनसोलनि महिला समिति आरो जोंनि गामि जौगा आफादनि गासैबो बिबानगिरि बिथांमोनखौ लानानै गाबोन जोङो फुंबिलि समाव दोलै नोगोरै दै खावनाय मोनसे हाबाफारि दं। मुसुखाखौ थुखैनाय आरो मन्दिर फोथारस्रांनाय बे हाबाफारिखौ जों गाबोननि दिनाव लानाय जादों। जौस्राङाव मा हाबाफारि? जौस्राङाव जोंना सेथि हाबाफारि एबा 13 तारिखनिफ्राय जोंनि जि सनाथि फोरबो फालिथाय बेयो फुल फ्लेजेड 13 तारिखनिफ्राय जागायगोन, 19 तारिखआव जोबगोन। जोंनि सिगां 13 तारिखनि जि मोनाबिलि जि प्रग्राम बे जाहैबाय हारिमु मोनाबिलि एबा मेथाइ खननाय मोसानाय बादायलायनाय हाबाफारि। नेक्स्ट 14 तारिखै मेथाइ खननाय बादायलायनाय हाबाफारि। बेजों लोगोसे माखासे मोसाखावरिफोर दङ। जोंहा गामि गंफ्रोमबो सुपानि आइजो बिथांमोना बे जौस्राङाव मोसानाय दिन्थिफुंगोन आरो देंखोगिरिफोरा बाहागो लाफैयो। देंखोगिरि हिसाबै जोंहा फेमास जोंनि नैबे बिथाङा कलकातानि बाखि, नाथाय बिथाङा मुम्बाइआव थायो होननानै जों खोनादों। पिउ बेनार्जी बिथाङा 16 तारिखनि मोनाबिलि हारिमु मोनाबिलि जोंनि नैबे हारिमु मोनाबिलि माबायाव प्रग्रामाव नुजाथिफैगोन। जिहेथु गोबाव सम फुजा खुंनायाव माबा मोनसे जुदि समाजारि बेरेखा जौ जुवा माबा मोनसे जुदि थासारि जायोब्ला नोंथांमोना मा खालामगोन? बेनि रेसपन्सिबिलिटि बिनि सायाव जोङो अलरेडि नै मैयानि मोनाबिलि समाव आरो मैया फुंनि समाव जोङो माखासे मावसोम दालाय आफादनि सोद्रोमा बिथांमोनजों सावरायनाय जादों। लोगोसे जोंनि नबदिहिरा गामि जौगा आफादनि आफादगिरि बिथांनि खावलायनाय लेखा जों मोनाबिलियाव गासैबो सुपानि 16ता सुपानि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनखौ लानानै जों सावरायनाय जादों। जाहाथे जोंनि नैबे खुंफुंलांनो गोनां जे सनाथि मायथाइ फालिथाय नैबेयाव जाहाथे जेबो बिशृंखल जाया एबा गाज्रि थासारिजों जों मोगा मोगि जानो नाङा। गासैखौबो जों खावलायदों जाहाथे जोंनि साफ्रोमबो खुंफुं आफादनि जौगा आफादनि साफ्रोमबो मावसोम दालाय आफादनि सोद्रोमा बिथांमोनखौ थिग रोखोमै नोजोर होनो आरो मोजां बेबहारै जोङो गासैबो मेलाव नुजाथिफैनाय ओनसोलनि रायजो राजाफोरखौ मोजां बेबहार खालामलांनो थाखाय जों खावलायदों। जाहाथे जोंनि गेजेराव गाज्रि थासारिया नुजाथिफैया। जों जुदि मोजां बेबहार खालामोब्लानो बाहेरानि जि आलासि बा बाहेरनिफ्राय जाय बिथांमोना मेला नायनो फैगोन बिथांमोनाबो जोंनि नैबे बेबहारावनो हयथ' गोरोबलांफागोन आरो जोंनि जि डिसिप्लिन बेहायबो बिथांमोनाबो मेनटेन खालामलांफागोन होनना सानदों। फुजासालि हिसाबै जोंहा गिबियावनो नैबे मिना बाजार दङ आरो ट्रेड एक्सप' दङ। बेजों लोगोसे जोङो सुपार बाम्पार दङ। बेजों लोगोसे माखासे स्टेसनारि दखान दङ आरो नांगौ रोखोमनि जोङो माखासे बेहाय नुथायफोर
लाबोदों आरो रायजोफोरनि थाखाय। दा बेखिनियानो जोंहा 13 तारिखनि थिग मोनाबिलि एबा बेलासिनि 4 बाजिनिफ्राय 7 रिंगासिम क'क्राझार बिसमुरिनि रंजालि हारिमु हान्जा दङ। बेजों लोगोसे जोंनि गामिनि माखासे आइजोफोरनि मोसानाय दिन्थिफुंनाय नुनो मोनगोन। बेजों लोगोसे जोंहा हाबाफारि बायदिहाय दं सानफ्रामबो 19 तारिखसिम जोङो बुंनो थाङोब्ला जोंहा उदालगुरिनिफ्राय बिथां फुकन मेथाइ खनगिरि जोंनि बर'नि गेजेराव आरो आसामनि गेजेरावनो बिथाङा मुंदांखा, बिथाङा जोंनि गेजेराव नुजाथिफैगोन। बेजों लोगोसे जोंहा गसाइगावनिफ्राय प्रबिन ब्रह्म बिथां नुजाथिफैगोन आरो गुवाहाटीनिफ्राय निकिता बर' आरो बेजों लोगोसे जोंहा मोसाखावरि हिसाबै तामुलपुरनि प्राण पिनेटि डान्स ग्रुप आरो चिरांनि मोनसे ग्रुप दङ, आं बेखौ गोसोआव गैया। बेजों लोगोसे जोंहा रुपहिनिफ्राय बिश्वजित डान्स ग्रुप दङ, केसि मिउजिक स्कुलनिफ्राय ग्रुप डान्स दङ, अनसलिनिफ्राय मोनसे ग्रुप डान्स दङ। बेजों लोगोसे जोंहा नैबे जोंनि खाथियावनो थानाय भुटान हादोरनि मोनसे ग्रुप डान्स दङ। लोगोसे जोंहा नै जोंनि खाथियावनो एबा जोंनि नबदिहिरानिनो गोजाम दिहिरा निकासिनि खाथियाव थानाय दुमनियाव आदिबासि ग्रुप डान्स दङ, नेपालि ग्रुप डान्स दङ जोंनि गोजाम दिहिरानि। बिथांमोना जोंनि नैबे 7 साननि जि हाबाफारि बे हाबाफारियाव बिथांमोना जोंनि गेजेराव दिन्थिफुंफैगोन। जोङो दिनै नबदिहिरा रैसुमै महिला समितिनिफ्राय जोङो दिनै जोंनि बे फुजासालिखौ साफाय खालामनायनि थाखाय जोङो दिनै लाहार फाहार खालामबाय आरो जोंहा इतिमध्य जोंहा साफाय खामानिया जोब्बाय आरो गाबोनो जोंहा बे जोंनि गणेश मन्दिरखौ गाबोनो मुखुलि खालामगोन। बेयाव जोंहा माखासे हाबाफारि दं आरो गासैबो जोंनि आइजोफोरानो नुजाफैखागोन। बेयाव जोङो गाबोनो जोंहा बे हाबाफारिखौ बेखेवनायनि थाखाय जोंहा 63 नं सापागुरिनिफ्राय MLA जोंहा बिथां मन्त्रि इउजि ब्रह्मआ बेखौनो फैगोन। बेखिनियानो। बेसेबांसो आइजो बाहागो लादों? दिनैनि साफाय अभियानावथ' जोंहा आइजोफोरा 250नि बारा बाहागो लाफैदों। मोनबेसे गटनि? बेयाव जोंहा 26टा गट दं आरो इनिफ्राय किसुमान गटआव गैथ'वा बिथांमोनाबो फैदों जोंनि दिहिरानिफ्राय नबदिहिरानिफ्राय। बेखिनियानो। माबायदि मदद होनो सानो बे गल्डेन जुबलिखौ? जोङो गल्डेन जुबलिखौ जोङो गासै नबदिहिरानि गासै रायजो राजाफोरानो मदद होनायनि थाखाय थाग थियारि जाना दंखायो आरो होबायबो दङ। जिखिनि जोङो जोंनि गामि ओनसोलनिफ्राय न'खर एसे दानारि खांनाय बेफोरखौबो जोङो मोनजोबनाय नुदों आरो मोनदोंबो। बेनिफ्राय दा मददखौथ' गासै रायजोआनो होबाय। नोंथांमोना महिला गट हिसाबै बे जुदि गणेश फुजायाव जौ जुवानि आड्डा सोलियोबा माबायदि बिफाव लागोन नोंथांमोना? जोङो जौ जुवानि आड्डाखौथ' हागौमानि जोङो खमैनो माबादों आरो हायोबा जोङो नायनोसै बेसेबां मा खालामनो हायो, खिन्थु जोङो बन्द'खौनो खालामनो होननानै सानदों। क'क्राझार नोगोरनि RNB लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।